खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 4 जानुवारि 2026 रबिबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै दानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरा दिनैनि सानाव मोजां खामानि मावनो सानखांगोन। गथ'फोरा मबाइलजों सम हगारहरनो हागौ। बिमा बिफाया बेबादि समाव नोजोर होनाया मोजां। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो जागोन। धोननि बेलायाव लाभ खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मोजां मोनलायनायाव बेले बेजे नुजाथिनो हागौ। नखराव मोजां खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। उफाय महरै बेल बिफांखौ न'आव गायोब्ला मोजां। बहाबा दावबायनो थांबा सांग्रां जानाया मोजां। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 1। खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। धोरोमारि खान्थिफ्राव गोसो जगोन। सावस्रि बिथिङाव जेंना थानायफ्रा खस्थ' सहायनो गोनां जानोबो हागौ। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि सानाव फोरोंगुरुफोरा मदद होगोन। देहानि जेंनाखौ खारस्रांहोनो थाखाय यगा खालामनाया मोजां। केरियार फारसे जेंना नुजाथिगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नखराव मोजाङैनो बारलांगोन। सानफ्रोमबो इसोरखौ खुलुमोब्ला फेलें जानाय खामानिफ्रा मोगथां महर मोनगोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 6। खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। नखराव रंजा खुसि बारलांगोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। उपाय महरै सान राजाखौ खुलुमोब्ला खामानि फारसे जाफुंसारनाय मोननो हागोन। धोन बारायहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। केरियार फारसे मोजां। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 5। खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै कर्कट राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। खामानि फारसे गोसो होना आबुं खालामनो नाजाथाबनाया मोजां। खामानि थिलियाव गेदेरफ्रा नोंथांनि खामानिखौ साबायखर बावनो हागौ। धोन फारसे मोजां लाभ खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव मोजां। केरियार बिथिङाव जौगासारनाय मोनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो मोजां सम। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 2। खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै सिंह राशिफोरा दिनैनि सानाव सोमोन्दोखौ राफोद महर होनो हागोन। जिउनि लोगोजों मोजां सम हगारहरनो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। उपाय महरै इसोरखौ गोसो गोथारै सिबियोब्ला मोजां। थासारिया गाहामै बारलांगोन। धोननि बेलायाव लाब मोननो हागोन। केरियार फारसे मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। उपाय महरै मोसौ गायनो रटि जाहोयोब्ला मोजां। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 9। खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां। कन्या राशि। राशि बादियै दिनैनि साना कन्या राशिफोरनि थाखाय मोजाङैनो बारलांगोन। नखरनि बैसोगोराफोरनि सावस्रिया जेंना नुजाथिनो हागौ। खामानि फारसे आबुं महर होनो हागौ। धोन बांहोनो हागोन। केरियार फारसे जौगानाय मोननो हागोन। धोरोमारि खान्थिफोराव गोसो होयोब्ला मोजां। उपाय महरै इसोरनि मुङै बाथि सावोब्ला मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 4। खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। तुला राशि। राशि बादियै नखर फोसाबनाय खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। नखरनिफोरजों सम हगारहरनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। धोननि बेलायाव मोजां। सावस्रिनि बेलायाव फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानाया मोजां। केरियार फारसे जौगानाय मोनगोन।
मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। बिमा बिफा बिदा फंबाय गासैजोंबो अनज्लायनाय सोमजिगोन। उपाय महरै नारसिनथायखौ गैया खालामनो थाखाय गोजाम मुवा बेसादनिफ्राय गोजान जानाया मोजां। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 7। खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि सानाव गेदेरफोरनि मदद मोनगोन। जिउनि लोगोजों सम हगार हरनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सम। गेदेमाफोरनि बोसोनजों जौगानाय मोनगोन। धोन सम्पति बांहोनो हागोन। सावस्रि बेलायाव मोजाङैनो बारलांगोन। केरियार फारसे मोजां। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। राशि बादियै दिनैनि सानाव धनु राशिफोरनि थाखाय मोजां सान। दिनै नोंथांमोना खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया मोजां, मानोना सोरखौबा गोरोन्थि बाथ्रा बुंना लाफ्लांब्ला बेयो जेंनायाव खोख्लैहोनो हागौ। नखराव मोजां सम हगार हरनो हागोन। धोननि बेलायाव सांग्रां थानाया मोजां। सावस्रियाव जेंना नुजाथिनो हागौ। केरियार फारसे जौगानो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय बेले-बेजे नुजाथिनो हागौ। उपाय महरै थुलुंसि बिफां गायोब्ला मोजां। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 3। खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै अनलाइनजों फालांगि खालामनाय बिथिङाव मोजां। बिमाफोरनि सावस्रिया सोलायनाय फैगोन। धोननि बेलायाव सांग्रां जानाया मोजां। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। केरियार फारसे मोजाङैनो बारलांगोन। नखराव बेले-बेजे नुजाथिनो हागौ। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 10। खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। कुम्भ राशि। राशि बादियै जिउआव सोलायनाय फैगोन। मायबा मोनसे खामानि मावनो थाखाय खस्थ' खालामनो नांगोन। हाबा जायै हिनजावफोरा नासयजानाय सहायनो गोनां जानो हागौ। नखराव अनज्लायनाय फैगोन। धोननि बेलायाव लाभ खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। केरियार फारसे मोजां। खस्थ'नि मोजां फिथाइ थायगोन। हाबा जानायफोरनि थाखाय मोजां सान। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11। खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। राशि बादियै दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। लाभ खालामनो हागोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। आथिं आखाइनि जेंना नुजाथिनो हागौ। नखराव अनज्लायनाय फैगोन। जिउनि लोगोजों गोरोबलायनानै सम हगार हरगोन। सासेया सासेखौ फोथायलायनाया सोमजिखांगोन। सावस्रि बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। केरियार फारसे मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।